हाय आंनि लोगो नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो खुलुमनाय जासिबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दं आरो दिनै आं नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो थाखाय बानायनाय जाबाय। बे भिडिअखौ गाज्रि दामोन लोगोफोर। जोंहा सासे इन्डियान आर्मी आरो बर'नि एक्टरमोन बिथां जेम्स बड' ब्लग। बिथाङा दिनै 100K साबस्क्राइबार पुरा कमप्लिट खालामनो हाबाय। बिनि थाखायनो बिथांनिसिम आंनिफ्राय जानानै रोजा रोजा कंग्रेचुलेसन जासिनाय थाबाय आरो आसा खालामो बिथाङा अरायबो जोंनि बर' इउथ्सफोरखौ मटिभेसन होबाय थागोन आरो बिथाङा अराय सम बर' इउथ्सफोरनि थाखाय मोजां दिन्थि नेरसोन खामानि मावनानै दिन्थिलांगोन, जाहाथे बिथांनि थाखाय गासिबो बर' इउथ्सफोरा थुलुंगाखांनानै मोजां खामानि मावलांनो हायो। बेखिनिखौ बिथां जेम्स बड' ब्लगखौ आंनि गोरबोनिफ्राय हामग्लायनाय बावनानै दिनैनि बे कंग्रेचुलेसन बावनाय भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय। खुलुमबाय लोगोफोर। जय हिन्द, जय बर' हारिनि जय।